थांनाय 2024 बिसिओ बिश्रामगंज आमचाइनि बसंत देबबर्मानि बोसाजक बयजंती देबबर्मा बुइनि बसंनि बरक बाय बुइ बोथारजाकमानि फियाबा बोथारजाकमानि यागुलो केस इंइबो ओ केसनि जस्टिस मान्यांगै दंखा जस्टिस मानना हंके केस थंलायमा जागबो 45,000 रां रनानि नांनाय हनि साजाकमा बाय बरक उसरुइमा फाइका आबा केनो केस बाथाकजाकनि दंमनि जरावो ओ हालक रंनो नायनि बागै थाङै सगैका आमचाइनि हदा हामख्राय सामुं थांनाय सुरन देबबर्मानि थैफांबाय लगियो थांका एमएलए रंजित देबबर्मा ताइ बिनि पार्सनेल सेक्रेटारि असित दास ताइ टीआईएसएफनि साजरा देबबर्मा सं बरक थाङै नायमानि यागुलो बयजंती थैजानाय बयजंती तो जस्टिस मालियानो फियाबा बिनि नुखुंनि बरकबो रां पैसा बियालङै साखामियाङै खालाय थांबायका अबाहाय तंहालगो तिनि बौनि पारा थाङै नायमानि यागुलो एमएलए रंजित देबबर्मानो बेबा बारजा यासाखा बरनि तावक बसकांनि केस थंनायनि बागै ताइ ओ केसनो गुबुननि एडवोकेट बाय केस खालायि बाहायके जस्टिस रैमान आबनो चाइथकनाय हनि तिनि कक्नो थुनेरनि बसकांगो सायखाना रखा ताइ हदा दफानि बरक अबाके थंजागै तङिबो रां करैनि बागै तला कलगै तङो आबनो बसकांगो जेतिखे दफानि बरकनो याग्र राग्या खायना बागैनो बो ओ केसनो यासगै थंनाय हनि सायखाना रखा और तिनी तक्सापारा मो काisa मल समकामी मो एदिसे एलाकाओ थानाय 2024 नि जून नि 3 तारिख और काisa गुंडगुलुं लाइखा इंकाकाय बयजंती देबबर्मा बो कॉलेज नि स्टूडेंट एका काय बो बाय औरंग को लाइखा और दलसा बरक बरन साकाओ बनि कामी गानन बर अटैक खालाइका बुनि दफानि बररक इंकाकाय बर दीर्घदिन ट्रिटमेंट खाइमानि परेबो इंकाकाय बो थैका आबन लागेबो बो कासे केस खाइलेमन तंगो इंकाकाय बनो जखनते आइनति इंकाकाय बनो पोस्टमार्टम खाइनानि तंगमानि पोस्टमार्टम खायावै न सगै पाइका एका ताबो केस मथ कोर्ट सलिवै तंगो एका ओ परिबारनि बररक जे केस खालाइमानि ओ केस माने ताबो कुनु या उकिलरकबो बरनो थंगै तंखा रां पैसा सिमि रिफाइदि हनि तंखा एका बरक बिलाइ बियालो तंगो अनुखुंगता बरक बिलाइ गरीब एका बयजंतीनि बुफानि सरि को नायनादि खूब हामिया बिलाइ केनो साक हामिया तंगो बयजंतीनि बुमा एका अबर खानावै जों ताखुक सिनि सुरन न खबै सिनि टीआईएसएफ नि अजामारनो तुइ जों अर फाइलाइका फायै तिनि बंनि नुखुंनि बरबे मालाय फैका एका जों तिनि बंनि थाने बेबा कगनो खानाका ह्यूमन राइट्सबो बिनि अब केसनि व्यापार आं सिथि सैका ह्यूमन राइट्सबो अमो नाय तंगो गाहाम खाय ताबु एका काय नायखल जागै तंगो का तिनि फाइका जों बसकांनि मान देव सम्माननि दिन खाय कोर्ट थानाय आनि पीएस थानाय ता कायसे उकिल बाय आं कक सलायका आगरतलानि ओ केसनो आगरतलानि कायसे उकिल बाय खायै जों परिचालना खायना बयजंती संनि ओ केसनो जाहाते काय बयजंतीनि नुखुंनि बररक जस्टिस मानथु जों अबनो नायो बिनि नुखुं रां पैसा रिमायानि बागै बर कोर्ट दगबो जरा जरा थाङै माया रां पैसा करबा दिनैनि सिमी बंनि जे केसनि व्यापार आं नायनाय खरस पत्र रक जत्तनो जों नायनाय आनि ताखुक सुरनबो नायनाय जों कनै नायनाय जों पजा यासाखा बरंनो सम्मान दिन प्लांगै सिन उकिल सलाय रिसिनाय आलगा उकिल जों कटाल खायनाय त बेबा ताइ बाकी जे तम खायना नां अब जों खाय तंगो ह्यूमन राइट्स बो खाय तंगो जाहाते खाय आगामी दिनो ओ केसनि माध्यमे ताइ केबो चिनि बररनो खायरा गयातै अब जों यापरि कराक्रमै तंगो एवं नुखुं बयजंतीनि बुमा बाय बुफा बिनि बुहायिं सं बुता संरक जाहाते काय जस्टिस मानथुन बिचार मानथुन अब जों नायो आबुनि बागैनो तिनि बुंनाय नुखुंगो चिनि फाइमानि चिनि ताखो असित दास बानि पीएस बो कायस खूब काहाम का लड़ाई खाय तंगो जत किसु बो नायकनि खाय तंगो बनो सम्बन्धेनो उकिल टुबि फाय इनको सुनामराव फायनाय हेकाय आबुनि बागै जों चाइतो गय तंगो जे कुनु बरक असहाय बररक जारा सुगजाया अमतै बरंनि केसनो जों नायो अमतै हायकेनो ता कायसा yang सुनामु को वो बिलुनियाव बो मनुनि तम त्रिपुरा बो सिंखमु कि त्रिपुरा छिन बादल त्रिपुरा नि केसनो बो आं ह्यूमन राइट्स रिखा अब बिनि नुखुंगो बो आं थानानि चाइतकनाय दातिनो बिनि फोन नम्बर माया आसल डिटेल्स माया आं पट्टिकानि मानमानि परेन अब चिति सिमानि कायसु आरो नि ह्यूमन राइट्स दिल्ली न होते जेता आरन होते बारो छक पाइका कागज आन थाने बो मेल रहका अबन बो टेकअप खाइका एका अबरंनो बो संनायनाय ता कायसा दिलीप देबबर्मा उनको वो
जेल खानो कटक सरै थिने आ केस नबो जों ताबो टेक अप खाइ नाहारै ताबो इंको खाइजागै तंगो माने केस सलिउ तंगो कम्पेनसेशन ने बा विक्टिम कम्पेनसेशन नन बागै चाइतगै तंगो आबोन बा ताबो ह्यूमैनिटेरियन केस चालगै तंगो जों हेकाय आं खा खालायो किसु किसु केस न जों दाति दाति खायै बाहायकाय बरन जस्टिस मान अब चाइतगै तंगता बयजंतनि नुखनि बररबो केस जिदिवै बरक जस्टिस मानथुता सर पुला दु बरक न काय सबसे काय बयजंतनि बुफातो थांमा जाया शारीरिक असुस्थता बयजंतनि बुमा थांगो बेने बस्लानत लांगै बो बांला को कांफाय साइमिया हेका काय थांगै काय बन सापुं आचुगरि तनो हेका काय बयजतन पाइ थांग लास्ट तो कोर्ट नि लास्ट पिरियड तो प्राय हर 7 रगो बन तनै रु आरो किछु खाया काय तामुखा कोर्ट नि अपडेट किछु बन जानो गया শুধু রাংসিমি সানপু বরং না শুধু রাংসিমি রিফাইডিনি কেস পাইনাই নে কে ইতিমধ্যে বংনা 25,000 উপর রাং রে রিখা একে কিছু কাজ খাইয়া একে আবানো जों তিনি ফাইয়ে কক সালে বুজিখা যা উকিল বাই উংলাখা जों उकिल स्लाइमारि सिनाय हिनै जों आबोनि दायित्व नाखाता